लोगोफोर बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों बे जाहैबाय जोंहा आसाम टेटनिनो CDP-नि PUP पेपार मोननैयावबो थानाय आरो बेयाव दङ पार्ट 2 भिडिअ बे नोंथांमोननि थाखाय आरो बेयाव दङ नोंथांमोना क्लासरुम मेनेजमेन्ट नुदों जे क्लासरुम मेनेजमेन्ट बेनि सायाव लाबोनाय जादों बे क्लासरुम मेनेजमेन्टनि नैबाव नोंथांमोना नुदोंमोन नै बेयाव जेसेबां पइन्ट्स दङ नांगौ बेखौ आं नोंथांमोननो होनो नागिरदों अदेबानि बेखौ नोंथांमोनहा जोङो DLED बा BEdआवनो मोनबोखायो होमबाबो जोङो बावबाय जानो हागौ नोंथांमोनखौ रिमाइन्ड खालामनानै एसे गोसोखांफिनबानो बेखौ हागोन आरोखि जेबो नङा नायदिनि जों अब्ला क्लासरुम मेनेजमेन्टनि सोमोन्दै दाना नायदो क्लासरुम मेनेजमेन्ट माने मा होननाय जादों जोंनियाव मा स्कुला सोरबा सासे गारजेन थाया जों टिचारफ्रानो थायो टिचारानो गारजेन जायो स्कुला मालिक थाया ओंखायनो जोङो आरो बाहाय जोंहा मोनसे मालिक थायो होनबा SMC थायो नाथाय SMCआ जोंनाव दैलि फैया होमब्ला दैलि संसार न'खर सामलायनाया जोंना सासे गारजेनाव जिहेतु थायो ओंखायनो जोंना टिचारानो गारजेन जायो जिहेतु हेड टिचार थाबा हेड टिचार गैयाबा एसिसटेन्टआनो आरो बांसिन दानि दिनाव जोंनाव हेड टिचारथ' थाखायानो जाहैबाय माने इनचार्जल' थायो दा ओंखायनो जों साफ्रोमबो मा क्लासरुमखौ मेनेजमेन्ट खालामनो जेरै न'खर सामलायनायाव जोंनो गोनां सासे गारजेन बिदिनो क्लासरुमखौ एबा स्कुलखौ मेनेज खालामनो थाखाय जोंनो फोरोंगिरियानो थोजासे बेखायनो होनाय जायो आरो बेखौ गोसोआव लाथार दानिया नायदो क्लासरुम मेनेजमेन्ट फरायसालि सामलायनायनि थांखिनो फार्स्ट सेकेन्ड थार्ड थांखिफोरखौ नायदो मानो थांखि नांगौ जोंनो फरायसाफोरखौ देहायारि समाजारि आरो आखु जौगाहोनो थाखाय नांगोन होनदों मानो होनबा बेखौ जोंनो नुनायनिफ्रायनो जोंना सोलोङो जिहेतु आरो जोंनि जेखौ मावगोन फोरोंगिरिया जेखौ खालामगोन बेखौनो गथ'फ्रा फल' खालामो उन्दैफ्रा ओंखायनो माबादि थाखो खथा साजायनांगौ बा माबादि आखु दिन्थिनांगौ बे गासैबो जोंनि सायावनो थायो आरो फरायसाफोरनि गोनांथि गोसो जानाय आरो हास्थायनायखौ नोजोर होनानै बिसोरनि सोलोंथाइनि बिथांखि खालामनाय होनदों गोसो जानाय बादि बिसोरनाव सोंनानै गोसो जानाय बादि सोलोंथाइनि थांखि बे खामानिफोरखौ मावनांगोन होनो फोरोंनाय सोलोंनाय हाबानि थाखाय सुबुं आरो बेसादारि दोहोरोमखौ नांगौ रोखोमै बाहायनाय होनदों माने TLMखौ थिग मथन बाहायनाय होनदों फोरोंनाय सोलोंनो थाखाय थोजासे राङारि फुंखाथि खालामनाय आरो नांगौ रोखोमनि बाजेटनि गेजेरजों मोजाङै बाहायनाय होनदों फरायसालियाव जेसेबांनाखि प्रग्रामफोर जायो बेनि थाखाय नांगौ जानाय माने फैसा एबा रां खरसफोरखौ जोङो मेनेज खालामनांगोन होनदों सोरखारि स्कुल नङा होमबा ओंखायनो जोंनाव थोजासे फैखाया नाथाय जा फैयो बेजोंनो मेनेज खालामनांगोन जोङो हाबाफारिफोरखौ बारहोलांनांगोन होनदों आरो जोंनाव गोबांथार प्रग्रामफोर थायो जिहेतु सोरखारि फसंथान आरो गुबुन गुबुन अनसुंथाइ होग्रा आफादफोरजों सोमोन्दो लाखिनांगोन होनदों दाथ' सोरखारि स्कुलाव जोंना बे मोनसे मा प्लेनिं दंफैसै जे सोरबा डनेसन खालामोबा एरियानि बा बारग'लांनाय फरायसाफोर बेफोरनिफ्राय जोङो लानांगौ बेबादि आरोखि ओंखायनो सरकारनि अनसुंथाइ होग्रा सोरबा दंबा बिसोरखौ सुबुरुन लानांगौ बिसोरनिफ्राय अनसुंथाइ लानांगौ होनदों फरायसालि बेखौबो मेनेज खालामनांगोन फोरोंगिरियानो फरायसाफोरनि जाफुंसारनायखौ आनजाद नायनाय आरो फोरोंगिरिनि हाबाखौ सुनाय होनदों फरायसाफोरनि हानाय हायिखौ नोजोर बोनाय माने आनजाद खुंनायनि गेजेरजों फरायसाफ्रा जौगायिखौ नायनायजों लोगोसे फोरोंगिरिया गावनि हाबाखौबो बुजिनो हायो होनदों गाव जेसेबां फोरोंखो बा गाव जेसेबां साक्सेस जाखो गथ'फोरखौ फोरोंनो बेखौ मोनथियो होनदों फरायसालिनि बिबानगिरिफोरखौ सायख'नायनो फरायसालि सामलायनाया एबा फरायसालिनि फरायसाफोरनिनो आफाद दानाय बेफोरखौ सामलायनाय थिसनथाइ आरो दान बान्था होनाय होनदों दान बान्थाया जाहैबाय मा फरायसालिनि बिबानगिरिफोरखौ होननाया बे जाहैबाय गोजौ थाखोनि फरायसालियाव थांबाय बियो नाथाय जोंनि मा प्राइमारि लेभेलाव बे दान बान्था होलायनाय जोंनाव जेबो थाया बेनिफ्रायनो फरायसालि सामलायनाय स्कुल मेनेजमेन्टआ मोनबेसे रोखोमनि नायसै दहायनिया मामोन फरायसालि फोरोंनाय सामलायनायनि फोरोंगिरि फरायसालि सामलायनायनि थांखिफोरमोन दहायनिया दानिया नैबाव दङ स्कुल मेनेजमेन्टनि फरायसालि सामलायनायनि मा बाहागो दङ मोनबेसे बाहागो दं बेखौ नायनि मोनब्रै बाहागो दं होनदों सुबुं धोन सामलायनाय बेयाव फरायसालिनि बिबानगिरिखौ सामलायनाय गोरायुं दानाय फोरोंगिरि मावखुलि बिबानगिरि बिजाब बाख्रि सामलायगिरि गेलेमु फोरोंगिरि बिदिखौ सायख'नाय बे थायो होनदों नाथाय बेबो प्राइमारि स्कुलनि थाखाय थोजासे जायालाय बेबो गोजौ थाखोनि थाखाय जाहैदों बेसादारि धोन सामलायनाय बेयाव फरायसालिनि न' आइजें आइला फार्निचार बिजाब बाख्रि आनजादसालि फोरोंसोलों आगजु बायदिफोरखौ थियारि खालामनाय साजायनानै दोननाय माबोरैबा गथ'फोरनि थाखाय मोजां जागोन बेखौ नायनाय बेफोरो रांखान्थियारि धोनखौ सामलायनायनो बाजेट फैसा बोसोराव बेसेबां जों मोनगोन बेखौ बबेयाव बाहायगोन बेबायदि बेसेबां हाबदों माबायदि बाहायनांगोन बेफोरखौ नायनो रोंनांगोन होनदों बेनिफ्राय थाखो खथा सामलायनाय लास्टआव थाखो खथा सामलायनाया बयनिबो जाहैबाय बियो हेड टिचारानो जा एसिसटेन्टआनो जा प्राइमारियानो जा कलेजानो जा थाखो खथा सामलायनाया एकदम नांथारगोन होनदों बेयाव मा जोङो खथा सिंनि फोरोंथाइ बर्ड चक टेबोल
ओमफ्राय मोजां साफा दंना गैया, सिबनाय सिबि गोग्गो माने गथ'फ्रा साखोन सिखोन खालामना खालामाखै, माबायदि जिरायदों, सिट एरेन्जमेन्ट गासिबो बेयाव थाखो खथा सामलायनायाव हाबफाजोबगोन। दा बेफोर होमबा जोंना स्कुल मेनेजमेन्टआ मोनब्रैयाव गाहायै थाखो खथा सामलायनाया जोंनाव फैबाय। गोजौ थाखोनियासो माखासेया गोजौ बाहागोनिया रांखान्थि सामलायनाया प्राइमारियावबो थागोन, बेसादारि धोन सामलायनाया प्राइमारियावबो थागोन, थाखो खथा सामलायनाया प्राइमारियावबो थागोन। नाथाय सुबुं धोन सामलायनाया जोंना बांसिन सासे बा सानैल'सो थायो। एलपि सेक्सनावथ' इउपि सेक्सनाव हेडमास्टार थायो, बिथांनि थाखाय जागोन आरो। बेनिफ्राय नायसै गाहायाव केरेक्टारिस्टिक्स अफ लिडारशिप। बे लिडारशिपआव जोंना क्लासरुम मेनेजमेन्टजों थांफागोन। मानो होनबा जों सासे दैदेनगिरि हिसाबै फोरोंगिरियानो खामानि मावहैनांगोन। दैदेननाया मोनसे गेजेर सुबुङारि फारिखान्थिनि जेराव सासे सुबुं गावनि उनसंग्राफोरखौ थि थांखिसिम सौहैनायाव गोहोम खोख्लैनो आरो लामा दिन्थिहोदों। अर्थात सासे सुबुं जाय सासेया लामा दिन्थिगिरि होन्दों आरो जाय जोंनि लामा दिन्थिनायखौनो उननि फैबाय थानाय इयुन जोलैया उनसंलांगोन एबा उन्दैफोरा उनसंलांगोन होन्दों। ओंखायनो दैदेनगिरिया थिग लामाजों थांगोन, हाखराव गाब्र'योबा गाब्र'लांनाय जागोन बेबायदि आरो। दैदेननायनि थाखाय माखासे गुन नांगौनो, जेरै दैदेनगिरि जानो थाखाय सोलो नांगौनो, रोंजोबथाय माने रोंगौथि थानांगोन होनदों, सुबुंथि गुन थानांगोननो, बे सुबुंनि गुन थानांगोन, सुबुंथि गुन बेफोरो। 4 नाम्बाराव दैदेननाय मोनसे हान्जानि फारिखान्थि होनदों, सिस्टेमेटिक जानांगोन। बेयाव सानै एबा बेनिफ्राय बांसिन सुबुंनि गेजेराव रायज्लाय होनलाय खालामनाय, माने कनभारसेसन खालामनाय, रायज्लायलायनाया दैदेनगिरिनाव थानांगोन होनना। बबाबा दैदेनगिरिथ' जानाय नङा, गमथा बग'गब थाबा खुगा गोनां, रायज्लायनो हानाय, मान होनो रोंनाय, सनमान होनो रोंनाय जानांगोन। हान्जानि थांखिखौ सहैनायाव सासे हान्जानि दैदेनगिरिया हान्जानि उनसंग्राफोरनि आखल दानायाव नांथाबो होनदों। माने दैदेनगिरि हिसाबै हान्जानि दैदेनगिरि हिसाबै हान्जानि उनसंग्राफोरनि इयुन जोलैनि बा उन्दैफोरनि नोंथांखौ जाय फल' खालामगोन बिसोरखौ मोजां आखु दानायनि थाखायल' जों गोसो होगोन। मानोना नोंथाङा लिडारशिप नालाय, लिडारशिपआ नोंथाङा गोरोन्थि मावबाथ' बिसोरनो गोरोन्थि जाफागोन जिहेथु। बेनिफ्राय लिडारशिपनि गुनफोरा मा थानांगोन होनदोंनाय, गुनफोरा बाहाय दङ भिजन एन्ड फरसाइट। नोंथांमोना बेयाव इयुननि गोजों आरो नुनाय आरो गोजोनै सानहरनो हानाय बेखौ नांगोन। इन्टेलिजेन्ट थानांगोन, सोलो गोनां, रायज्लायनायनि आदब गोनां, कमिउनिकेसन स्किल थानांगोन होनदों। बेनिफ्राय नोंथांमोना थांखि लानो हानाय जानांगोन होनदों। बेनिफ्राय एकाउन्टेबिलिटि, बिबान गोनां आरो फिननाय होनो हानाय जानांगोन होनदों। सेल्फ कनफिडेन्स विल पावार, गाव फोथायथि आरो गोसो होनो बा गोसोनि गोहो थानांगोन। हिउमेनिस्ट, सुबुंनि गुन थानांगोन। आन्डारस्टेन्डिं, बुजिनो हानाय थानांगोन, बेफोरखौ होनदों। बेनिफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ लिडारशिप, खुंथायारि गोहो, खुंथायारि दैदेनगिरिफ्रा गोजौ थाखोनि जाहैनोसैलाय, जेरै जाय मा होनदों भाइस चेन्सेलर, रेजिस्ट्रार, एकाडेमिक रेजिस्ट्रार, कन्ट्रलार बेफोरो। बेनिफ्राय एग्जामिनेसन कन्ट्रलार, बेफोरखौ होनदों। एडमिनिस्ट्रेटिभ लिडारशिप होनोबा सोर थागोन बेफोरनो। दा जोंनावथ' प्राइमारि सेक्सनाव एडमिनिस्ट्रेटिभ लिडारशिप बा एडमिनिस्ट्रेटिभनि खोथायानो फैया, गोरायाव बा गाहाय फोरोंगिरियानोल' थायो आरो इउपि सेक्सनाव। एलपि सेक्सनावबो जुदि स्टुडेन्टआ 100+ बा एबा बुरजा गोबांथार थायोबा, नाथाय जोंनाव बांसिनावनो गैला, इनचार्ज हिसाबैसो दोनसै। एडमिनिस्ट्रेटिभ लिडारशिपआ गुबुन गुबुन समाव मा हाबा मावनांगौ होनदों। फरायसालि खुलिनायनि सिगां, खुलिनाय समाव आरो जोबनायाव मा मावनांगौ बेनि थाखाय होदोंनाय। एडमिनिस्ट्रेटिभ लिडारशिप जायोबा जोंना दा आथिखालाव आं ओंखायनो प्राइमारि लेभेलाव बिदि थाया, नाथाय जों फोरोंगिरियानो साफा गावबा गावनो जाजोबनांगोन। गासैखौबो गाहाय फोरोंगिरि थाया नालाय, एडमिनिस्ट्रेटिभ थाया नालाय, जोंना एलपि बा इउपि मोननैयावबो जों टिचारफ्रानो जाजोबनांगोन बांसिनानो। जेरै जाय नायदो, फरायसालि खुलिनायनि सिगां फार्निचारा दंना गैया, आइजें आइला दंना गैया, TLMफोरा दंना गैया, बेखौ बुथुमनानै दोननांगोन। नांगौ जाब्ला गोदान फोरोंगिरि थिसननायनि राहा लानाय, बेफोर फरायसालि खुलिनाय अक्ट', मुं थिसननाय अक्ट' बायदिफोरखौ फोसावनाय, बेफोर फरायसालि क्लास लानायनि सिगाङाव सोलिनाय खामानि। फरायसालि खुलिनाय समाव एबा क्लास कन्टिनिउ जानाय समावनो फोरोंगिरिनि हाबाफोरखौ रानना होनाय, फोरोंनायाव मदद होनाय, बायदिसिना हाबाफारिनि बिथांखि लानाय, बेफोरनि बिबानखौ फोरोंगिरिफोरनो राननानै होनाय बेफोरो। बेनि अनगायैबो फरायसालियाव नांगौ बायदि सुबिदा होनाय, फरायसालिनि आफादनि थाखाय SMCनि थाखाय नेमखान्थि आरो दोरों दानाय, बेफोर। दाना थाखो जाफुबाय थानाय समाव सोलोंथाइ होनाय, हाबा मावनायनि राहा खालामनाय, गुबुन गुबुन सानथांखि आरो फोरोंनाय हाबाफारि लानाय, आनजाद आरो सुमिननि राहा लानाय, आनजाद खुंनाय, रिजाल्ट होनाय, बेफोर
आनजादनि सायाव नोजोर होनानै राहा लानाय मोजां जादोंना जायाखै, फरायसालिनि लिरनाय हाबा आरो फरायसालियाव रेबगान्थि लाखिनायनि राहा खालामनाय, फरायसालिनि गासैबो डकुमेन्ट एबा फरायसालिनि गासैबो रेकर्डफोरखौ मोजां लाखिनो थारमाने रेबगान्थि माने। दाना सोलोंथाइ समनि जोबनायाव सेसना जोब्बा, सेसन जोबनायनि उनावहाय जों मा खालामगोन, सेसन जोब्बा फरायसाफोरनि बोसोरारि रेबगान्थि थियारि खालामनाय, माने फरायसाफोरनि हारोंथाइ थियारि खालामनाय, प्रग्रेस कार्ड, प्रग्रेस रिपर्ट खालामनाय बेफोरखौ होनदों। लोब्बा फरायसालिनि मावथाय खुंथाय, बेनि उनाव जोबनायाव मा मा खामानि दं फरायसालियाव बेनि थाखो जौगाखांनायनि नेमखान्थि दानाय, नैबे इयाराव माबादि जादों स्टेजआव, बेनिफ्राय आरो साबसिन बोखोनो नाजानाय, फैगौ फरायसामनि थाखाय थाग थियारि खालामनाय, नेक्स्ट एडमिसन खालामनाय, नेक्स्ट क्लास जागोननि नेक्स्ट सेसननि थाखाय प्लेनिं लानाय होननाय जादों, बेफोरो जायो होनदों। होमबा सासे एडमिनिस्ट्रेटर एबा एडमिनिस्ट्रेटिभ लिडारशिपआ फरायसालि खुलिनायनि सिगांबो नायनांगोन, खुलिनाय समावबो नायनांगोन, क्लास जाफुनाय समावबो नायनांगोन, आरो सोलोंथाइ जोबनाय इयार इन्डिङावबो, सेसन इन्डिङावबो आरो नोजोर होनांगोन होनदों बेफोरो। दा बेफोरखौ नोंथांमोनहा PDF मोनगोन, बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ DLEDनि जेसेबां बिजाब दङ बेयावबो मोनजोबगोन, बेनिफ्रायनो नोंथांमोना मोनगोन आरो B.Edआवबो मोनगोन। दा बेखिनिमोन। बेनि उनाव नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा शेयार खालामनानै होदो, आरो नेक्स्टनिफ्राय नेनानै थाबानो जाबाय। आं नोंथांमोननि सायाव आरोबाव नेक्स्ट पार्ट लाबोनो नाजाबावगोन। गोबां दङ, सम मोनैनि थाखायनो माने दैलि होनो हानाय जायाखै, दा मानि सम मोनैनि थाखायनो। एसेनोसै, गोजोन्थों।